बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा जोंहा आसाम मिनिस्टारनि मोनसे स्किम फैदों बेखौथ' गोबां मिथिखाबाय दा बेनि अनलाइन लिंकआ एक्टिभ जाबाय आरो लास्ट डेट फोसावबाय आरो स' नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ मा नांगौ गासैबो फोसावजोब्बाय बेनिफ्राय नोंथांमोननि बैसो आरो लोगोसे फरायनाय गासैबो डिटेल्सआ फैबाय ए टु जेड नोंथांमोनाहाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हासिगोन आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना अनलाइन माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोनाहाय ए टु जेड लाना फैगोन स' बेखायनो नोंथांमोना माखासे क्राइटेरिया नायग्रोदो अफिसियेल नटिस नोंथांमोनाहाय अफिसियेल नोंथांमोनाहाय लिंकखौहाय मोननो हाबाय बेनो जाबाय नोंथांमोननि 2 लाख 3 लाख 5 लाखसिम थ' नोंथांमोनाहाय राङारि अनसुंथाइ आरो बे रांखौ नोंथांमोना मिथिखादो जे स' नोंथांमोना इन्टारेस्ट फ्रियावनो नोंथांमोना मोनगोन एबा नोंथांमोना आरोबाव लोगोसे मोनसे मोननानै 5 बोसोर उनावहाय नोंथांमोना बे रांखौहाय हरफिननांगोन दा बे रांखौ ओरैनो फ्रियाव मोना माखासे नोंथांमोना थांना थानो थाखाय माखासे खामानि मावना थानो थाखाय स' नोंथांमोना बे राङारि अनसुंथाइखौहाय गभर्नमेन्टआ होगोन किस्ति वाइसआवहाय दा 2 लाख बा हमना ला गिबि बोसोराव 1 लाख स' नोंथांमोना 2 लाख मोनोबा फार्स्टनि किस्तियाव 1 लाख होगोन एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना 1 लाख होगोन स' नोंथांमोना बेयाव मोननो हागोन दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल पर्टेलाव लिंकआ दिनैहाय एक्टिभ जाबाय आरो लास्ट डेटखौबो जों दानिया नायनोसै स' लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्रायसो मिनिस्टारनि स्किम नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एन्ड बेनिफ्राय दायो पर्टेला नै गोदानै फैबाय आं नोंथांमोननि लिंकखौहाय होगोन डिसक्रिप्सनाव आरो लोगोसे वाट्सएप ग्रुपआव नोंथांमोना दासिमबो जइन जायाखैबा स' नोंथांमोना जाबानो जाबाय फल' खालामबाय थाबानो जाबाय अब्लानो आपडेटखौ स' नोंथांमोना सिगां मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना जइन जानो हागोन एन्ड बेनिफ्राय बिनि रेजिस्ट्रेसन डेट ओंखारबाय बेनो जाबाय लास्ट डेट नोंथांमोना अक्ट'बर 22 अक्ट'बरसिम नोंथांमोना थागोन अफिसियेल दायो ओंखारजोब्बाय सिगाङाव जि ओंखारदोंमोन माखासे आर्टिकेल्स बे गासैबो दायो क्लियार जाबाय जे 22 अक्ट'बरसिम नोंथांमोना थागोन 23 सेप्तेम्बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम नोंथांमोना 1 दान एबा नोंथांमोना 1 मान्थ टाइम मोनदों बेयाव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन थ' बे जाबाय अफिसियेल डेट डिक्लेयार खालामबाय नोंथांमोना लिंकखौहाय मोनबाय डिसक्रिप्सनाव दङ चेक खालामनो हागोन स' दानिया लोगोफोर जों फैबाय दायो हाउ टु एप्लाइ स' नोंथांमोना फार्स्टआव मा खालामनांगोन स्टेप 1 2 3 4 दं होननाय नोंथांमोना मिथिखादो जे फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन अके मबाइलजों आरो लोगोसे मेल आइडिबो नोंथांमोना बेयाव होनांगोन एन्ड बेनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोनाहाय एप्लाइ फर स्किम नोंथाङा बबे स्किमखौ लागोन बेखौबो नोंथाङा होनांगोन दा हमना ला फिसारिखौ लानो हागौ खायसे नोंथांमोनाहाय डायरिखौ लानो हागौ खायसे नोंथांमोना इन्डास्ट्रि लेभेलाव लानो हागौ स' बेखौ आं नोंथांमोना ए टु जेड नेक्स्ट भिडिअ होगोन आं जास्ट नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होग्रोदों आरो बेनिफ्राय क्राइटेरिया डकुमेन्ट्सआ इम्परटेन्ट मा नांगौ जों बेखौबो नायजोबगोन स' दानिया जोंहा नेक्स्टआव फैबाय 3 नाम्बाराव एक्न'लेजमेन्ट दा नोंथांमोना नाम्बार 3 आव मोनदों एक्न'लेजमेन्ट जेब्ला एप्लाइ खालामो नोंथांमोनाहाय मोनसे रिसिप्ट मोनो बे रिसिप्टखौ नोंथांमोना दोननांगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि स्किमनि बेनिफिट दङ स' नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्टआवहाय स' नोंथांमोना हाबहैगोन फैसाया स' नोंथांमोना जेबो चेक मोननाय नङा जायखिजाया नोंथांमोनाहाय डिबिटि हिसाबै नोंथांमोनावहाय एकाउन्टआव डाइरेक्ट हाबगोन स' नोंथांमोना एकाउन्टआव डाइरेक्ट मोनगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव दानिया माखासे अबजेक्टिभ्स दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै फरायना लायो एन्ड बेखौ दोननानै दानिया जोङो नायनोसै जे नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ मा नांगौ स' नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ जाबाय फार्स्टआवनो नोंथांमोना आइडेन्टिटि प्रुफ नांगोन जेरै हमना ला नोंथांमोननि पेन कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स बा पासपर्ट बा नोंथांमोननि बेंक पासबुकआ जागोन आरो आधार कार्ड भटार आइडि थ' नोंथांमोना जायखिजाया बे होनायनिफ्राय मोनसे थाबानो जागोन एन्ड बेनिफ्राय एड्रेस प्रुफ नोंथांमोना नांगोन माने केन्डिडेटनि एड्रेस प्रुफ नांगोन जेरै हमना ला नोंथांमोननि आधार कार्डआबो जागोन बार्थ सार्टिफिकेटआबो जागोन जायखिजाया नोंथांमोना एड्रेस प्रुफ थानाय बेखौ होबानो जागोन भटार कार्डआबो जागोन एन्ड क्वालिफिकेसन सार्टिफिकेट नोंथांमोना नांगोन अके एन्ड दायो जों फैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज स' नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ नोंथांमोना नांगोन बेयाव बुंनाय गैला दानिया जे डेट दंमोन हमना ला 2023नि एप्रिलनि सिगां खालामनांगौ होनना बेयाव लिरनाय गैया जास्ट नोंथांमोना थाबानो जानांगौ बेवहाय बुंनाय दङ आरो जेब्ला अनलाइन एप्लाइ लिंकआव हाबथारगोन अब्ला गासिबो डिटेल्सआ फैगोन नाथाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नांथारगोन एन्ड बेंक पासबुक नोंथांमोना नांगोन बा केन्सेल चेकबुक जायखिजाया मोननैनि गेजेराव मोनसेयानो जागोन अके थ' नोंथांमोना बेंक पासबुक हो आरो जायफ्रा नोंथांमोना चेक दङ स' नोंथांमोना चेकखौहाय केन्सेल नोंथांमोना चेकबुक हरनो हागोन माने चेकआव नोंथांमोनाहाय केन्सेल खालामना हरनो हायो आरो एन्ड बेनिफ्राय पेन कार्ड नांथारगोन अके स' पेन कार्डआ बेयाव इम्परटेन्ट बेखौहाय बेयाव बुंदों दा बेनो आरो डकुमेन्ट्सआ बे जि होनाय दङ बे थाबानो जागोन नोंथांमोना टेनसन दाला एन्ड बेनिफ्राय दायो एलिजिबिलिटि नोंथांमोना बेसेबां फरायनाय बेसेबां बैसो दा बियो बिग चेन्ज जाबाय आं दहायसो भिडिअ होदोंमोन बैसोआ चेन्ज जाबाय हमना ला 18निफ्राय 40 इयार्ससिम हागोन ना हाया स' नोंथांमोना दायो अफिसियेल हिसाबै क्लियार जाबाय बेनो जाबाय नै नोंथांमोना बेवहाय बुंदों जे नोंथांमोननि बैसोआ 28 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 43 इयार्ससिम नोंथांमोनाहाय मोनगोन एसटि हिसाबै नाथाय बेयावबो मोनसे डेट लादों 1 एप्रिल 2023सिम लानानै नोंनि बैसोआ 43 इयार्सनि गेजेराव थानांगोन एबा नोंथांमोना 28 इयार्स जाथारनांगोन माने 28निफ्राय 43 इयार्ससिम अब्लासो हागोन एन्ड
स' दानिया क्वालिफिकेसनाव लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङमोन बेनो जाबाय जायफ्रानोखि जेनेरेल केटेगरिनिफ्राय फैगोन अब्ला बिसोरहा माने 10 पास खालामथारनांगोन होनना बुंदों अके 10 पास खालामथारनांगोन अब्लासो बिथांमोना हागोन जेनेरेलाव नाथाय एसटिफ्रा कनसिडार दङ बे जाबाय जायनोखि बेयाव लिरदों जे 4 केन्डिडेट्स एसटि एसि अबिसि आप टु क्लास 10 पास नोंथांमोना बेयाव लिरनाय नुवाखै नाथाय क्लास 10 सिम फरायबाबो स' नोंथांमोना बेवहाय इलिजिबल जागोन डेट मिन्स मेट्रिक पास नङाबाबो नोंथांमोना क्लास 10 सिम फरायदोंबा स' नोंथांमोना बेवहाय मोनगोन जे बेयाव लिरनाय बायदिब्ला क्लास 10 पास होनना लिराखै नाथाय बेहाय जायनोखि जेनेरेल बिथांमोनखौसो क्लास 10 पास बेवहाय लिरथारदों नाथाय एसटि एसि आप टु क्लास 10 सिम फरायबाबो स' बिथांमोनाहाय मोननो हागोन लोगोसे आइटिआइ पलिटेकनिक डिप्ल'मा जायफ्रानोखि दङ टेकनिकेल लाइनावहाय स' नोंथांमोनाबो मोनगोन आरो टेकनिकेल लाइना स' नोंथांमोना 5L सिम मोनगोन आरो जायफ्रानोखि जेनेरेल हमना ला 10 पासनिफ्राय डिग्री पाससिमल' सिम्पल डिग्री पास एबा 10 पास HS पास नोंथांमोना 2 लाख मोनगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय माखासे नलेज थानांगोन स्किल थानांगोन बेखौ बुंदों एन्ड बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नोंथांमोना थाथारनांगोन आरो बे बेंक एकाउन्टआ नोंथांमोना 31 डिसेम्बर 2023 नि सिगां नोंथांमोना खुलिथारनांगोन बेखौहाय बुंदों माने बेनि सिगांनि जानांगोन होनना बुंदों माने नोंथांमोना जि दं बेनो जागोन एन्ड मोनसे बाथ्रा जायफ्रानोखि लन लादोंमोन बेनो जाबाय नोंथांमोना कपारेटिभनिफ्राय लादों एबा नेसनेलाइजनिफ्राय नोंथांमोना बेंकनिफ्राय लन लानाय दङ अब्ला बिथांमोनाहाय मोननाय नङा नाथाय नोंथांमोनाहाय खायसे खायसे फाइनान्सआव लादों मादों गोबां कमेन्ट्स फैगासिनो नोंथांमोना इलिजिबल जागोन नाथाय कपारेटिभआव लादोंबा स' बिथांमोना बे लनखौहाय स्किमखौहाय मोननाय नङा आरो न'खराव सासेल' मोनगोन एन्ड इम्परटेन्टआ जाबाय लास्टआ जाबाय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ भेलिडिटि थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन स' बेखायनो जायफ्रा डेट एक्सपायार जाबाय नोंथांमोना खालामना ला अनलाइन खालामना ला थाबैनो मोनो दा बेनो जाबाय क्राइटेरिया नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना माबोरैहाय रेजिस्टार खालामनांगौ माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बेनि हिसाब A to Z भिडिअ फैगोन नोंथांमोना जास्ट नायबाय था बड' जब इनफो इउटुब चेनेलाव